Hello everyone, welcome to back my YouTube channel. गासिनिबो हेपि मागो दमासि गासिनिबो फिथा सौराय जानाय दिन आंबो दिनै फिथा बानायनो नागिरदों आं नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मा फिथा बानायगोन बेखौ देखायलांनो सानदों नोंथांमोना आंनि फिथा मावनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं रोंगोन ना रोङा फार्स्टआवनो आं दा मा होनो गासिखौबोथ' आं जगार खालामनानै लाखाबाय दा ओमफ्राय मोनानि ओंखाम संग्रोनोसै ओमफ्राय गाबोन सोरांबाथाय भेलागुर सावगोन ना बेनिखायनो ओंखाम जाखांनाय लोगो लोगोनो मा होनगोन बेखौ आं फिथाखौ मावनानै दोनखानोसै गाबोन फुङावथ' मिथिनो हाखाया नालाय चलो बाबाखौ केमेरा लानो 너무 하기 되니까. 네, 하는데. नालेंखरनि एनथाब नांगोन नालेंखर गैया जाहा होनदां ये रेडी हो गया मेरा नारियल ये है गाथा नै दा बेयो बोरमा बेदर नै आंना अरा रेडी जाखाबाय दा बे बोरमा बेदरखौ माब्रै संगोन नोंथांमोननो एसे देखायलांसै गासिबोथ' संनो रोंखायो बाट आंनि स्टाइलाव संगोन आंथ' रोंखाया बाट आंना दांबानो गोथाव जायो फोराबासो मोजां जाबाय खोमा बोरमा बेदर masih lagi mantap ya बोरमा बेदर फिसा फिसा गोदाखानाय गोदान संबाय थानोसो बोरमा बेदरा आलुजों जहल जासिगोन एसेल' माने रिसिया एसेल' होनदों जहलखौसो एसेल' होनदों बेदरा बुरजाथार मानसिया साथामल' मोनबाय जोंना बेदर ओंख्रिया दा जानांसिगोन मारै जाखो गोथाव जामारदों ना टेस्टि अर सायनाय बाजै जोंहा साथाम ओंख्रि संदों ओंख्रि मोनसिगोन दा संख्रि गासिबो नांखाजोब्बाय ओमफ्राय दुन्दिया होना लानोसै ओमफ्राय खांनानै ओंखाम जानोसै दानिया रेडि जाबाय दानिया मा होनो फिथा मावनोसै फिथा नारेंखलखौ मा होनो जेबो होलाया आरोना थाव साव होलाया आलदाया थाव होयो नामा आं बेखौ मिथिया खिन्थु आंनिया थाव साव होलायनाय गैया खालि नारेंखल बेहाय संख्रि एसे होनानै होयोमोन ना संख्रि होआ बेहाय एसे गोदै खालामनो थाखाय मा होनो नारेंखलाथ' ओरैनो गोदैखा थेवबो माने बारा गोदै जाया बे एवखांनायनि उनाव बेखायनो बेहाय सिनि एसे लगायनानै बेखौ गोदै खालामगोन
ओमफ्राय बेहाय जोंहा एभ्रि यार माने बोसोरफ्रोमबो हालदै होनानै एवबाय थायोमोन आरोना नालेंखरखौ ओमफ्राय होमबाना फिथानि सिगाङाव गोमो जायोमोन ओमफ्राय एबार आं गुफुर नायनो लुगैनानै गुफुरल' खालामनोसै आरो हालदै होला कालारिं नांला आरो कालार जागोन आरो एसे गुफुरैनो दोननोसै जोंहा एबारनि नारेंखलखौ फिथानि नारेंखलखौ बेहाय दा सिनि एसे होनोसै सिनिखौ होनानै लाबाय बेनिफ्राय मा होनगोन इखौ दा बे गोदै जासिगोन आरो मा होनो अनावथ' जेनेबा एसे गोदै नांखागोन नङाबा गोदै गैयाबा अन गोजा जानाय बायदिसो मोनो बेनिखायनो बेहाय सिनि होनानै एवबाय बेखौ मा होनो सेथमनानै लारु बानायनोसै होनबाय नै दानिया नालेंखरा मोनबाय स्राव स्राव जाबाय स्राव स्राव जाजासे मा होनो सिनि होखांनानै टटेल बारा गोबाव एवाबाबो जायो खामजासे एवनाङा 5 मिनिटसो एवबानो दा जाबाय नारेंखला मोनबाय ओमफ्राय दा एन्थाब फिथा सावनोसै बेयो जाहैबाय अन बेयो जाहैबाय मा होनो सिबिं आरो मिथाइ गुरु लगायनानै देखाना लाबाय एवनानै ओमफ्राय बेथ' दा नोंथांमोना नुखाबाय नारेंखल एवनाय दा आं बेहाय मा होनो तावाखौ अराव गुदुं खालामनानै लानोसै बिनि उनाव आंनि फिथा एवनायखौ नोंथांमोना नुबाय थानोसै इखौ बोखा एन्थाब फिथा मावनो थाखाय बे तावाखौ ला बेनि उनाव साराय नङाबा तावा ओमफ्राय बेफोरो मा होनो अनाव होनो थाखाय बियो अननि बियो ओमफ्राय सेखा मोनसे बेनिफ्राय जि गांनै लाखा आरोना मोजां जि मोजाङै सुखानानै लाखा दा आङो अनखौ होनोसै मातादि फार्स्टआवनो आं सिबिंजों मावनोसै बेखायनोथ' होदों बेखौनो होनो एन्थाब फिथा जापा फिथा बे अना माबानांगोन मोननांगोन ओरै दिखांबानो जायो खामबाय बियो जाहैबाय मोनसे ट्राइ बेकार बे जाबाय सेकेन्ड टाइम र' दोनथ' दायो मोजां जालांसिगोन दे अर बाराबा नोंथांमोना एसे बिथाइनि आंना जाबाय दे नुवाथाय नोंहा खामबाय थाखो जेनेबा आथुराथु जानांगोन आरो अर दुंबाय बिदिनो जाखायो अरखौ खमायना ला जाबाय नामा ओमफ्राय दोननोसै दोनना सोरलायदि हमबाय थानो हाला बेनोसै फरा जादोदि नै
दा आं फिथाखौ माव